गोजोननायखौ जासिबाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों बे पर्बजरा जिल्ला हिसाबै थिपकाइ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 15थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बे जथुम्मायाव आङो बेखौनो बाहागो लानानै गोजोननाय मोनदों बे बाथ्राखौ फोरमायगोन जिहेतु बर' हारिनि गेजेराव मोनसे दिंग्राय बिन्दो मोनसे थावनि जे पर्बजरा जायखौ गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जोनोम थावनि बे थावनियावहाय फैनानै आं बेखौनो गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननांगौनि जे थागिदा बे थांखिजों गोरोबनानै दिनै बर' हारियाव जे जेंनाफोर बे जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जे हाबाफारि मावबाय थादों थिग बेबायदिनो थिपकाइ दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों गोबांहाय माखासे मख'जाथाव थांखिफोर लादों जिहेतु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननांगौनि गेजेरजों लिरनाय फरायनायखौ गिबियाव दोननानै समाज बिथिंनि फारसे खेला दुलानि फारसे लोगोसे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों गुणगत शिक्षा बे गासै बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनो थाखाय दिनै आरोबाव गोदानै मोनसे सदबांसा लादों बे हिसाबैनो फैबाय थानाय समाव जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर फरायसाफोर फरायसुलिफोर आरो जोंनि गारजेनफोर बिथांमोनजों जों लानानै सावरायलायनानै फैबाय थानाय समाव बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा गायसननांगौनि थाखाय मा खामानि मावलांनानै जोङो बर'फानि जे सिमां बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे जथुम्मायाव गोथौ आरो गेबेङै सावरायलायनानै जोङो खामानि मावनो थाखाय जों थांखि लानाय जायो। दा बे हाबाफारियाथ' 6.3नि जे बिटिआर दफा मथे जाफुङाखै बे नङा जाफुंनायाव जे इमप्लिमेन्ट खालामनायाव हयथ' एसे डिले जादों लेट जादों नाथायबा भारत सरकार आरो आसाम सरकारजों दुलाराय बर' फरायसा आफादा लान्थ्रियै रायलायगासिनो दङ बे हिसाबैनो बर' मिडियामनि जे भेन्सार स्कुलफोर बेखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनांगौनि थाखाय सावरायलायनानै नैबे माखासे दाननि उनावहाय हयथ' आसाम सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो साहित्य सभा जों सावरायलायनानै आरोबाव जों थिग खालामगोन मानोना बर्तमानाव दायो जे आसाम सरकारा जे मोन 10था जिथु बिटिआरनि सिङाव जे कलेजफोरखौ जे सरकारि खालामनांगौनि थाखाय केबिनेट डिसिसन लादों बे लाखांनायनि उनावनो बा बेखौ मावफुंखांनायनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारखौ बुंदों जे आरो आसाम सरकारा खोथा होदों जे बिनि उनावनो मोन 10था कलेजखौ सरकारि खालामखांनायनि उनावनो लान्थ्रियै जे 6.3नि दफा मथे बर' मिडियामनि भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय हाबाफारिया स्टार्ट जादों। जे मैयानि थांनाय जथुम्मानि गेजेरजों बे दख'रानि गोदान बिबान होबाय जे आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ माबाफोर खावलायनो गोनां दं बे बाथ्राखौनो खोब गोजोनथावै जोङो फोरमायदों जे दानि जे खामानि मावनाया जे आगोलनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायजों तुलनायाव जे हाबाफारिया जोंहा बारायगासिनो दङ जोंनि समयसाफोरा जे बारायगासिनो दङ बेखौ लानानै जोङो थिपकाइ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गोदान आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिखौ जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद बा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौनो खावलायदों जे आगोलनि समफोरनिख्रुइबो आरोबाव मेसिभ भाबै खामानि मावनो थाखाय सोलोंथाइ बिथिं समाज बिथिं गेलेनाय बिथिं हारिमु बिथिङाव आरोबाव गोसो होथाबनानै मोजाङै मावनानै जोंनि साक्सेस जानो थाखाय बर' हारिखौ गेदेमा हारि गायसननो थाखाय जाहाथे बिथांमोना आगबारियो बेनि थाखाय जों दिनैनिफ्राय खावलायनाया थाबाय। रन्जन दैमारि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे मानगोनां रन्जन दैमारि सार बिथाङा आथिखालाव जे हाइकर्टआ जे बिथोन होनानै जे बार्डेखौ फोसावदों बिनि सिगांबो जे सिबिआइनि कर्टआ जे बार्डेखौ फोसावदोंमोन बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सरकार आरो जों एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनानै समयसाखौ सुफुंनो थाखाय जोङो सरकारखौ नारसिनदों थिग बे धरनिनो दायो जोंहा मोनसे उफाय दङ बे जाहैबाय सुप्रिम कर्ट
जे सुप्रिम कर्टनि दारै जोङो मोनसे न्याय बिजिरनायनि गेजेरजों जाहाथे रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनो हायो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोबो नारा नाथा नाजाबोदों आरो दाबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ लानानै सिरियासलि जों खामानि मावदों। मानोना मानो होनोबा रन्जन दैमारि सार बिथाङाबो जिहेतु बिटिआर दफायाव बिथाङाबो सायख'थारि बिथाङाबो बेनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारखौ बुंदों जे आरो आसाम सरकारा खोथा होदों जे बिनि उनावनो मोन 10टा कलेजखौ सरकारि खालामखांनायनि उनावनो लान्थ्रियै जे 6.3 नि दफा मथे बर' मिडियामनि भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय हाबाफारिया स्टार्ट जादों। जे मैयानि थान्दै जथुम्मानि गेजेरजों बे दख'रानि गोदान बिबान होबाय जे आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ माबोरै खावलायनो गोनां दं? बे बाथ्राखौनो जों खोब गोजोनथावै जोङो फोरमायदों जे दानि जे खामानि मावनाया जे आगोलनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायजों थुलुनायाव जे हाबाफारिया जोंहा बारायगासिनो दङ। जोंनि समयसाफोरा जे बारायगासिनो दङ बेखौ लानानै जोङो चिपकाइ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गोदान आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिखौ जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद बा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौनो खावलायदों जे आगोलनि समफोरनिख्रुइबो आरोबाव बेसिक भाबै खामानि मावनो थाखाय सोलोंथाइ बिथिं, समाज बिथिं, गेलेनाय बिथिं, हारिमु बिथिङाव आरोबाव गोसो होथाबनानै मोजाङै मावनानै जोंनि साक्सेस जानो थाखाय बर' हारिखौ गेदेमा हारि गायसननो थाखाय जाहाथे बिथांमोना आगबारियो बेनि थाखाय जों दिनैफ्राय खावलायनाया थाबाय। रन्जन दैमारि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मा राहा लादों? रन्जन दैमारिखौ उदां खौरांखौ लाबोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मा राहा लादों? दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे मानगोनां रन्जन दैमारि सार बिथाङा आथिखालाव जे हाइकर्टआ जे बिथोन होनानै जे बार्डिखौ फोसावदों बिनि सिगांबो जे सिबिआइनि कर्टआ जे बार्डिखौ फोसावदोंमोन बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सरकार आरो जों एनडिएफबिनि बिरोधै सावरायलायनानै समस्याखौ सुफुंनो थाखाय जोङो सरकारखौ नारसिनदों। थिग बे धरनिनो दायो जोंहा मोनसे उपाय दङ बे जाहैबाय सुप्रिम कर्ट जे सुप्रिम कर्टनि दारै जोङो मोनसे न्याय बिजिरनायनि गेजेरजों जाहाथे रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनो हायो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा न्याय बिजिरनायनि गेजेरजों जाहाथे रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनो हायो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोबो नारा नाथा नाजाबोदों आरो दाबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ लानानै सिरियासलि जों खामानि मावदों। मानोना मानो होनोबा रन्जन दैमारि सार बिथाङाबो जिहेतु बिटिआर दफायाव बिथाङाबो सायख'थारि बिथाङाबो सहि होदों जिहेतुके बेनिखायनो दफा मथे जे बिटिआरनि दफा मथे रन्जन दैमारि साराबो जेरैखि जाया जेरैखि बुंनांगौ आरो बिथांखौ जे थैजासे जोबथेसालि बेयाव जे साजा होनाय बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो मानिया आरो बिनि थाखाय नांगौ रोखोमै जे दुलाराय बर' फरायसा आफादा आयेननि राहायानो जा जों सावरायलायनायनि गेजेरजों जा सरकारखौ प्रेसार होनायनि जा बे हाबाफारिखौ इसिङारि खामानि हिसाबै जों दुलाराय बर' फरायसा आफादा दैदेनगिरिफोरजों सावरायनानै हाबाफारिखौ मावगासिनो दं।